फैदोंमोन आरो ना इथिंनो नैला थैफोरा सेन्देलावबो थै हेलो गाइस वेलकम बैक अगेन आंनि यूट्यूब चैनलाव गासैखौबो बरायनाय हरनाय थाबाय नोंथांमोना नायदो दा साग्रि ब्लग सा मा होनो लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय माने जोंनि गामि खाथियावनो आरोना माने बास गोलैदोंमोन आरोना स माने हरखाबनो माने मोखां सुदोबो आरो इथिंबो डाइरेक्ट थांनाय फैसा जादों आरोना आंहा ओमफ्राय दा थांलायनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना माने बरपेटा रडनि बासमोन आरोना सयटायाव फैयो आरोना बे बासआ स 7 जन जखम जादों आरोना बेयाव माने मा बुंनो ओरैबायदि दुखुनांथावना आरोना लोगोफोर माने बासआ एकदम पुरा सेस जाजोब्बाय आरोना स्टेटासफोर होलायबायदो आरोना वाट्सएप स्टेटासफोर होलायबायदो स बेखौनो आं नोंथांमोनखौ शेयार खालामनो होननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों स नोंथांमोना स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय बासानो पुरा गोलैजोब्बाय पाल्टिना होबाय आरोना 6टानि बासमोन आरो 7 जन जखम जादों आरोना 7 जन जखम जादों दा इसोरो मेडिकेलाव दोङो Sendiri 50 taka kami nimdang lihat ini. Mesti hapen pulai nenggang ni kan kada. Oh, nenggang ni kan kada, hapen gang saya, hapen gang saya kada. Allah. Apa nak kala? Apa nak sih nak dia ada dia. Mobile kiri tu. सेस गैला 7 जन जखम जादों आरोना दा बिसोरो मेडिकेलाव दोङो माबायदि जालांखोना सेन्देल देनो हामा नांथारनाय नै थैसे गलायलांदो आरोना नै सेन्देलाव नायलाय लोगोफोर सेन्देलाव मा बुंनो दा सिङाव हाबदो आरोना आङो सिङाव हाबदो आरोना नोंथांमोनखौ खिथिनो थाखाय माबायदि एक्सिडेन्ट जादों ओमफ्राय बासनि हालोदखौ नुनानै हामा नांबाय आरो 7 जन जखम जानानै दोङो आरोना इसोरो दा मेडिकेलाव लांदो खोमा इसोरखौ 6टानि बासमोन आरोना इयो ओयाव थैसे दोङो बेयाव थै गदोना बापरे थैयानो थैदोङो आरोना मा बुंनो दा थांलायनोसै बे गारि ड्राइभर थानाय आरोना बे माबायदि स नोंथांमोना मा होनो बासखौ नुखांबाय माबायदि जादों आरोना थैसे गलायलांदो आरोना 7 जनमोन दा आङो बास सिङाव हाबदोंमोन आरोना नोंथांमोनखौ खिथिनो थाखाय बापरे गोलैबाय ओ मा पुरा डेन्जार आइटि एकदम पुरा डेन्जार माबादो आरोना इयाव लाइनाव थाबानो जाबाय नोंथांमोना नै माबायदि जालांखो दै दङमोन आरोना इथिंनो नैला थैफोरा सेन्देलावबो थै मा बुंनो माय गड इथिं इन्जिनफोर दङमोन आरोना इन्जिनफोर थैयानो थैदोङो आरोना मा बुंनो दा थांलायनोसै बे गारि ड्राइभर थानाय आरोना बे माबायदि